खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय। दुर्गा दास बर'नि हेंथायै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खेंफोरथि होदों। मोनसे खेंफोरथि होदों बेनि हेंथायै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा कलेजआ मैया मिरु सोरखारनि मन्थ्रि केएम प्रतिमा बर'मिक लोगोसेयैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना सामाजिक अधिकारिता स्पियार हाबाफारियाव बाहागो लानानै थाबायनो हायै, रायज्लायनो हायै दुखुथिया सुबुंफोरनो हान्था-मेला खालामनो हानाय हुइल चियार बायदि बायदि आगजु राननानै होयो। एनएलएबीआ नंखाय ना नंगौ सोंथि सोंनायाव माखासे बाथ्रा फोरमायदों आरो बेखौ माखासे बर' हारिनि माखासे एनडिपिफोर जेलाव थाबोनाय गनांगौनि थाखाय आरो एनडिपिनि मोनथायखौ मोननांगौनि थाखाय हारि जौगानायनि रायजो-राजाफोरनि खामानि मावनांगौनि थाखाय मावैनि थाखाय बिथांमोना एनएलएबीआव थांदों होननानै फोरमायो। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै एनएलएबी बिग्रायारि हान्जानिफ्राय मैया सा 70 सोद्रोमाफोरा उदालगुरि जिल्लानि माजबाद खियारजुलियाव सोरखारजों गोजोन सावरायनो फैनायनि खौरां मेल हमदों। एनएलएबीफोरनि सोद्रोमाफोरा सोरखारजों गोजोन सावरायनो फैगोनखौ ओनसोलनि रायजो-राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। बेखायनो माजबाद ओनसोलनि रायजो-राजाफोरा एनएलएबी सोद्रोमाफोरखौ बरायनो थाखाय साखा-फारा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि सोरखारनिफ्राय जेरै बुंनाय एरै खामानि मावनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामिया दैजों बुखारलांजानाय खौरांखौ बयबो नुनो आरो खोनानो मोनदों। बे समाव बै दैया बबेनिफ्राय फैदों आरो बेनि गुदिआ बबेथिं माबोरै दैबानानिफ्राय रैखा होनो हागोन बेखौ नोजोर होनानै बिटिसि सोरखारा बोहैनाय दैखौ एसे दिगजों सोलायनानै बै सिसुबारि गामिखौ रैखाथि होनो थाखाय सरकारा राहा लामाखौ बुंनाय बायदियै लानायखौ नुनो मोनदों।